खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरनाय थालायबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायग्रोबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे खौरां लानानै फैबावलायबाय अननानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। मोननै राजखान्थि हान्जा थासेयावबो आरोबाव मोनसे गोदान राजखान्थि हान्जा मानो दानो गोनां जाखो बेनि फिननायखौ साथामसो सुबुङा मिथिगौ बे खोथाखौ बुंदों BPFनि दैदेनगिरि बिक्रम दैमारि बिथाङा फोरमायथिदों दि XNDP बिथांमोना हाग्राबारियाव थानाय आरो जोबथेसालियाव थानांनाया मा फाराग जाखो। बावैसो सान बिथांमोना अनजुलि दैमारि बिथांखौ लानानै मोनसे राजखान्थि हान्जा जोनोम होबाय। बिथांमोना बे राजखान्थि हान्जाखौ मानो दानो गोनां जाखो बेखौ सानै साथाम सुबुंफोरा मोजाङैनो मिथिगौ। बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ आबुङै मावफुंनो हायैनि थाखायनो बे गोदानै राजखान्थि हान्जाया जोनोम जादों आरो बेनि फिननायखौ बिश्वजित दैमारि प्रमद बर' बिथांमोना रोखायैनो मिथिगौ। XNDP बिथांमोना हारिनि थाखाय हाग्रायाव थाबोदों आरो दासिमबो बिटिआर गोरोबथा जानायनि उनावबो बिथांमोना जेलाव जोबजानानै दङ। नाथाय बिथांमोनखौ प्रमद बर' बिथाङा उदां अख्राङाव लाबोनो हागोन ना हाया बेखौ समाजसो फोरमायसिगोन। बर'नि दैदेनगिरि मन्त्रि आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरखौ आं माब्लाबाबो सोंखारिनो साना नाथाय राजखान्थिजों सोमोन्दो थानाय सासे राजखान्थिनि दैदेनगिरिफोरखौसो माब्लाबा बुंनांगौ जानानै फैयो होननानै फोरमायथिदों बिक्रम दैमारि बिथाङा। बावैसो सान सिगां मिरु सोरखारा वक बिलनि सोदांनाय गनाय होनायनि हेंथायै गोख्रों उद्रिसारदों आमसुआ। बिथांमोना बे सोमावसारनाय हाबाफारियाव बाहागो लानानै फोरमायथिदों दि बावैसो सान सिगां एप्रिलनि 2 खालाराव मिरु सोरखारा वक बिलनि सोदांनाय गनायथिखौ लकसभायाव गनायथि होनायखौ एमसुआ माब्लाबाबो गनायनाय नङा। मानोना बे वक बिलआ मुसलमान हारिनि बिलसो आरो बे बिलखौ गैजारोङै सुबुंनि थाखायसो दोनदों आरो बे बिलआव मुसलमान हारियाल'सो मोन्थाय दङ। बेवहाय बिजेपिआ जेबो मोन्थाय गैया। जोंनि बिलखौ बिजेपिआ सेना लानायखौ जों माब्लाबाबो गनायनो हाया। बिजेपि सोरखारा जेब्लानिफ्राय भारतआव सासन खालामबोदों अब्लानिफ्रायनो मुसलमान हारिनि हेंथायै मुसलमान हारिखौ गादबनानै दोननो थाखाय खामानि मावगासिनो दङ आरो बिजेपि सोरखारा भारत हादरखौ बाहागो खालामनो नागिरदों। जेब्लासिम बे वक बिलखौ मिरु सोरखारा केन्सेल खालामफिना अब्लासिम सोमावसारबाय थागोन होननानै गोख्रों रावजों खुद्रिसारदों आमसुनिफ्राय। दखान सिङाव सासे आइजोनि गोथै देहाखौ बोखांनो हादों। दखाननि बाहेराव ताला मारिनाय नाथाय दखान सिङाव मोनदों आइजोनि गोथै देहाखौ। बे जाथाया सोमजिदों गुवाहाटी सोहोरनि सोनाब बरागावआव। आइजोखौ बुथारनाय दायनिगिरिखौ प्रदीप बराया गावनि बिसिखौ बुथारनानै बेबादि दखान सिङाव सोनानै ताला मारिनानै दोननायनि सन्देह खालामदों ओनसोलनि सुबुंफोरा। दायो दायनिगिरि फिसाय प्रदीपखौ बिसि बुथारनायनि सन्देहआव पुलिसआ हमनानै बे जाथायनि बागै सोंनाय फिननाय खालामगासिनो दङ होननानै खौरां मोननाय जादों। सेन्ट्रेल आसाम अल खच राजबंशी स्टुडेन्टस इउनियनआ गोदानै खच राजबंशी हारिनि थाखाय एसटि मोननांगौनि थाखाय गोख्रों सोमावसारदों। मख'नो गोनांदि मिरु आसाम आरो खच राजबंशी आफादा आसामाव इनार लाइन पारमिट एबा ILP खान्थिखौ मावफुंनाय रायजोखौ ट्राइबेल रायजो महरै फोसावनाय आरो खच राजबंशी हारिनि थाखाय एसटिनि दाबिखौ लानानै रहाक जिल्ला बेंगिरिनि अफिस मोखाङाव गोख्रों 2 घन्टा समसिम सोमावसारदों। जनजाति सुरखा परिषदजों हेफाजाब होजानाय सुबुंफोरा बे सोमावसारनायाव बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। बेजों लोगोसेनो बे सोमावसारनाय हाबाफारियाव बाहागो लानायजों लोगोसे जनजाति सुरक्षा परिषदनि मिरु आफादगिरि आरो नगाव सदर बियाबनि बारग' MLA दुर्लभ सामुआ बिथाङा फोरमायथिनाय बादिब्ला जों आसामखौ मोनसे ट्राइबेल रायजो जानायखौ लुबैयो। जोंनो इनार लाइन पारमिट एबा ILP नांगौ आरो जों खच राजबंशी हारिनि थाखाय जेसेबां हायो थाबैनो एसटि जानायखौ लुबैयो होननानै गोख्रों रावजों दाबि दैखांदों। बेराफारसेथिंजाय आसामनि गोरोबथानि दफा 6खौबो मावफुंनो थाखाय दाबि खालामदों। फोरमायथिनो गोनांदि खच राजबंशी हारिया एसटि मोननांगौनि थाखाय दाबि खालामग्रा मोनसेल' हारि नङा। बेनि अनगायैबो 5 गुबुन हारिफोराबो बेनि थाखाय सोमावसारबोगासिनो दङ। मख'नो गोनांदि मिरुआ बे 6 हारिफोरखौ एसटि थाखोनि सिङाव सोफानो थाखाय आसाम सोरखारनिफ्राय मोनसे थांखि मोननायनि उनाव बे आयदाखौ बावैसो सोलिबाय थानाय बाजेट जथुमनि समाव संसदआव दैखांनाय जादोंमोन नाथाय दासिमबो जेबो रोखा थांखि लानायखौ नुनो मोननाय जायाखै। बरपेटानि खयाकुसि हाथायाव गिख्रंथाव अर खामदों। बे गिख्रंथाव अर खामनायनि जाहोनाव गोबां गलाफोरा खामजोबदों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे जाथाया फुंनि 2:45 रिंगासो समावनो जादों होननानै ओनसोलनि सुबुंफ्रा सन्देह खालामदों। अरा खामनाय लोगो लोगो हाथाय जाग्रा गलाफोराव गोबां गोख्रैथिजों गोसारलांनायनि जाहोनाव गलानि मुवा बेसाद जि-जोम आरो गेलामाल गलानि मुवा बेसादफोरजों आबुं गलाफोरा खामजोबनानै सेवहांगार जादों। बे अर खामनायाव खमैबो कौटि रांनि मुवा बेसादफोरा खहा जादों होननानै आन्दाज खालामदों। जाथाय जानाय लोगो लोगो अर खोमोरग्रा हान्जाया सहैदोंमोनब्लाबो नाथाय अरा गोबां गोख्रैथिजों खामनायनि जाहोनाव गलाफोरा खामनानै सेवहांगार जायो। नाथाय बे अर खामनाय जाथायनि गुबै जाहोनखौ मिथिनो हानाय जायाखै। थाद'नाय गैयै BPF दोलो नागारनानै BJP दोलोआव जयेन जादों 9 नं बनरगाव BTC बियाबाव। फैबाय थानाय BTC बिसायख'थिखौ बिथा खालामनानै MCLA राजीव बांगाल ब्रह्म बिथांनि नुजाथिनायाव गावनि बियाबनि सिङाव थानाय बंसिगाव प्राइमारि, थावलिगुरि प्राइमारि आरो थावलाबारि प्राइमारिनि सिङाव
गुबुन गुबुन गामिफोरनि गासै गं 116 नखरफोरा बिजेपि दोलोआव आखाइ हमफैदों। बेनिनो बारग' बिएलटि लोगोसे बारग' एनडिबिफोरनि सोद्रोमाफोराबो मैया राजीव ब्रह्म बिथांनि नुजाथिनायाव बिजेपि दोलोआव जयेन जाफैनायखौ नुनो मोननाय जादों। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।